हेलो लोगोफोर, दिनैनि भिडिअआव आं खिन्थागोन फेसबुक पार्टनारशिप एड्सनि सोमोन्दै। गोबाङानो आंनाव कमेन्ट्स खालामना सोंहरदों दि पार्टनारशिप एड्सआ मा, बिनि सायाव डिटेल्स भिडिअ लाबो होनना। स' लोगोफोर, बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो मिथिना मोनजोबगोन पार्टनारशिप एड्सआ मा। बे टुलजों माबोरै गोबां रां खामायनो हायो आरो बे टुलखौ माबोरै बाहायनांगौ। अके, स' लोगोफोर, पार्टनारशिप एड्सनि टुलखौ बयबो मोनजोबनो हायो, खम फलोवार्स गोनांफोरनाबो आरो गोबां फलोवार्स गोनांफोराबो। सोरनावबा अट'मेटिक सेटआप जाना थायो, सोरनावबा सेटआप खालामनांगौ। थिग बिदिनो दा खोथाया जाहैबाय जों माबोरै पार्टनारशिप एड्सनिफ्राय रांखौ मोनगोन, नङा होमबा? गोबाङानो कनफिउज जाना दं, मा गोदान टुल्स जाखो बेलाय होनना। लोगोफोर, पार्टनारशिप एड्सआ गोदान नङा, जोबोद पुराना। बियो सम लाना गोमायो, सम लाना नुजायो आरोखि। सिगां बिनि नामा कलाबरेशनमोन, बिनि उनाव ब्रेन्ड कन्टेन्ट आरो दा मा होनो पार्टनारशिप एड्स जादों। बिदिनो बियो थांलाय फैलाय जाबाय थायो लोगोफोर। दा बे पार्टनारशिप एड्सआ मायाव खामानि होयो आरो जों माबोरै बिनिफ्राय रां खामायनो हागोन बेखौ मिथिना लादो लोगोफोर। जेरै जों दा फेसबुकनिफ्राय जाखिनि आर्निं खालामो बे कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलाव फैयो। फेसबुकआ जोंनो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ हरदोंब्ला जिखुनु पस्टनिफ्राय रांखौ मोननो हायो। बेखौ जोंनो फेसबुकआ एड्सनि थ्रुयै होयो। नाथाय बे पार्टनारशिप एड्सआव फेसबुकआ जोंनो रांखौ होआ दै लोगोफोर, बेखौ मिथिनानै ला। पार्टनारशिप एड्सनिफ्राय रांखौ मोननोब्ला जोङो बबेबा ब्रेन्डनि कम्पानिजों कलाबरेट खालामनांगोन बा कलाबरेशन खालामनांगोन, जेराव जों बबेबा ब्रेन्डनि प्रडाक्टखौ प्रमट खालामब्लासो बै कम्पानिनिफ्राय रांखौ मोननो हायो लोगोफोर। बिनि थाखायसो बे पार्टनारशिप एड्सआ जोंनि फेसबुकआव फैदों। नोंथांनाव गोबां फलोवार्स दङब्ला बे पार्टनारशिप एड्सनिफ्राय आनलिमिटेड रां खामायनो हायो। फेसबुक कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ नांलाया जुदि नोंथांनाव गोबां फलोवार्स दङब्ला। बेखौ नोंथाङा गोसोआव ला, खम फलोवार्स गोनाङा इसिबां बेनिफिट गैया बियो। खम फलोवार्सफोरनि थाखाय बे पार्टनारशिप एड्सआ जेबो खामानि होआ माने। अब्लाबो नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिगोन खम फलोवार्स गोनाङाबो नोंथाङा बे पार्टनारशिप एड्सखौ मा सिस्टेमै बाहायनांगौ, जेरावनोखि नोंथाङाबो गोबां आर्निं खालामनो हागोन, नोंथांनि फेसबुकआबो गोबां ग्र' जागोन। भिडिअखौल' जोबजासिम नायलां लोगोफोर, नोंथांमोननो आङो फर एग्जाम्पलनि थाखाय गासैबो डिटेल्सै आङो नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दङ। नोंथांनाव गोबां बुरजा फलोवार्स दङब्ला बे पार्टनारशिप एड्सनिफ्राय आनलिमिटेड रां खामायनो हायो। मानोना बुरजा फलोवार्स गोनांफोरा बबेबा ब्रेन्डनि नोजोराव गोग्लैयो लोगोफोर। माने बिसोरखौ नोजोर होबाय थायो, सोरना बांसिन बुरजा फलोवार दङ, सोरना बांसिन भिउस फैयो, सोरना बांसिन इंगेजमेन्ट जादों, सोरना बांसिन रिच फैयो। बैफोरबायदि फलोवार गोनांखौ बबेबा कम्पानिया नोजोर होयो, बिनिफ्राय बिखौ माने कलाबरेट खालामो, टेग खालामहरो। थिग बेबायदिनो नोंथांखौ माने टेग खालामहरगोन आरोखि बबेबा कम्पानिया। आरो बिनि उनाव जुदि नोंथांखौ टेग खालामहरदों, अब्ला नोंथांनो इमेल हरगोन बा नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ फेसबुकनिफ्राय माने जिखुनु कन्टेक्ट लानानै नोंथांनो मा खालामहरगोन, नोंथांजों कमप्रमाइस खालामगोन आरोखि। नोंथांजों नोंथांनि सानैनि गेजेराव डिसकास जागोन। बिनिफ्राय बाजेटआबो फिक्स जागोन। भिडिअ खालामना प्रडाक्टखौ प्रमट खालामनो मोननानै नोंथांखौ खावलायहरगोन आरोखि। अब्लासो पार्टनारशिप एड्सनिफ्राय रांखौ मोननो हायो लोगोफोर। जेरै इउटिउबाव दंखायो, सिगाङावनो नोंथांमोना आं भिडिअबो बानायखादों, ब्रेन्ड कानेक्ट होननाय। बेबो मोनसे माने गुबुन कम्पानिया बा प्रडाक्टखौ जेनेबा प्रमट खालामनो थाखाय जोंखौ कानेक्ट खालामहरगोन। बेयाव जोंना नटिफिकेसन फैखागोन जे उमुक कम्पानिया जोंनो ओरै थोरैखौ प्रमट खालामनो थाखाय खावलायहरदों। बिनि उनाव नोंथाङा बाजेटखौ नोंथाङा सानैनि गेजेराव फिक्स खालामलायनो हागोन आरोखि। आंनो एसेखिनि नांगौ, अब्लासो आं बिनि सायाव भिडिअ बानायगोन बा बे प्रडाक्टखौ प्रमट खालामगोन। थिग बेबायदिनो आरोखि। आरोबाव मोजाङै बुजिनो थाखाय आं एग्जाम्पल होबावनोसै स्क्रिनाव। नायलांदो लोगोफोर, मोजाङै नायलां, अब्लानो नोंथाङा फारसेनिफ्राय नोंथांनि कनफिउस बा डाउटआ क्लियार जाबावसिगोन। स' लोगोफोर, नायलांलाय स्क्रिनाव। नैबेयाव आङो प्रफेसनेल डेशबर्डखौ आं बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनानै मनेटाइजेसननि सेक्सनाव क्लिक खालामनानै नैबे गाहायाव दङ पार्टनारशिप एड्स। बे पार्टनारशिप एड्सखौ मोनसे समावनो आं सेटआप खालामना दोनखादोंमोन। बेनिफ्राय गेजेर ससेयाव बेफोरबायदिनो माने बिनिफ्राय गोमानानै दंथ'योमोन। ओमफ्राय दा आरो खावब्ला नुजाफैलायबाय मैया दाख्लै। स' लोगोफोर, बेयो बिदिनो थांलाय फैलाय जाबाय थायो, बेखौ जेबो टेनसन लानो नाङा। आरो आं दहायनो खिन्थाखाबाय,
फेसबुकआ जोंनो पार्टनारशिप एड्सआव जेबो रां होआ बियो मानि थाखाय होयो बेखौ नोंथांमोना आं खिन्थाबोखाबाय दा पार्टनारशिप एड्सआव जेब्ला क्लिक खालामगोन अब्ला नै बेफोरबायदि ओंखारदों नो एप्रुभ एड पार्टनार्स माने गुबुन पार्टनार्सआ बा गुबुन कम्पानिया बा गुबुन सोरबा आंखौ रावबो टेग खालामाखै बा आंखौ माने कलाबरेट खालामाखै बिदि होनाय जादों ओंखायनो बेयाव दा जोङो दा जेबो नुनो मोना जेब्लासिम नोंथांखौ टेग खालामा कलाबरेट खालामा अब्लासिम नोंथाङा बे पार्टनारशिप एड्सनिफ्राय रांखौ मोननो हाया बेखौ फेसबुकआ नोंथांनि बबेबा पस्टनिफ्राय भिडिअसनिफ्राय एड्सनि थ्रुयै बेयाव फैसा मोनगोन बे नङा दे लोगोफोर बेखौ गोसोआव ला दानिया बेयाव नटिफिकेसन नोंथाङा नुखागोन जुदि नोंथांखौ सोरबा टेग खालामदोंबा सोरबा कलाबरेट खालामदोंब्ला बेयाव नोंथाङा एक्सेप्ट खालामनायनि अपसनखौ नोंथाङा बेयाव मोनगोन अब्ला जुदि एक्सेप्ट खालामो अब्ला नोंथांनि भिडिअसखौ नोंथाङा माने आपल'ड खालामनांगोन आरोखि बे प्रडाक्टखौ प्रमट खालामनायनि भिडिअसखौ नोंथाङा भिडिअखौ आपल'ड खालामनांगोन आपल'ड खालामनायनि उनाव मा खामानि खालामबावनांगौ बेफोरबायदिनो आं नोंथांमोननो खिन्थालांनोसै स' लोगोफोर एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो एक्सेप्ट खालामनायनि सिगां बाजेटआ फिक्स जाग्रोयो सानैनि गेजेराव बेफोरबायदिनो आरो दानिया आं बेक फैफिननोसै बेक फैनानै नोंथाङा बबेयाव भिडिअखौ बा रिल्सखौ आपल'ड खालामो बेयाव क्लिक खालामनानै लाब्लानो जाबाय बेयाव आं जेनेबा हमनानै ला आङो बे प्रडाक्टनि माबाखौ भिडिअसखौ बानायनानै आङो आपल'ड खालामसिगोन नङा होमबा मोनसे रिल्सनि थ्रुयै लं भिडिअ बा रिल्स नोंथाङा मा होयो बेफोरबायदिनो नोंथाङा होबानो जाबाय जेनेबा आङो बेखौ आपल'ड खालामबाय बे रिल्सखौ जेनेबा हमनानै ला आङो भिडिअ बानायबाय आरोखि स' आं नेक्स्टआव क्लिक खालामगोन नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेयाव टाइटेल डिसक्रिप्ट बेयाव होबायथ' होनायनि उनाव फाइनालि नैबेयाव दङ टेग बिजनेस पार्टनार्स बेयाव क्लिक खालामनांगोन नैबे टेग बिजनेस पार्टनार दंना बेयाव क्लिक खालामगोनथ' क्लिक खालामनानै दानिया नैबेयाव माने बा नोंथांखौनो बबेबा कम्पानिया बबेबा ब्रेन्डआ माने टेग खालाम हरगोन आरोखि बा सोरबा नोंथांखौ टेग खालाम हरगोन आरोखि आरो दहाय बुंदोंमोन ना आङो खम फलोवार्स गोनाङाबो गोबां ग्र' खालामनो हायो होननानै थिग बेबायदिनो नोंथाङा रिल्सखौ आपल'ड खालामबाय नालाय रिल्स आपल'ड खालामनानै जेनेबा सोरबा सासेनि गिदिर फेसबुक माने गोबां फलोवार्स गोनां बेखौ नोंथाङा टेग खालाम हरनांगौ आरोखि अके बेखौ माने कलाबरेट खालाम हरनांगौ जेरै हमनानै ला आं बेयाव सार्च खालामनि जेरै हमनानै ला नैबे आं अजय बर'खौ बेयाव टेग खालामनो सानदों हा दा नैबेयाव जेनेबा सेभआव क्लिक खालामबायथ' सेभआव क्लिक खालामनानै नैबेयाव शेयारनि अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो अके बेयाव सेभआव क्लिक खालामनानै शेयारनि अपसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयो अजय बर'नाव नटिफिकेसन सौहैगोन दै नटिफिकेसन सौहैनाय लोगो लोगो अजय बर'आ दा डाइरेक्ट एक्सेप्ट खालामनायनि सिगां आङो बेनो कन्टेक्ट मोनसे हरबावगोन डिटेल्स माने फेसबुकाव मेसेज बा आं माबा मोनसे कन्टेक्ट हरगोन आरोखि बेयाव माने आं इमेलनि थ्रुयैबो माबा मोनसे जोङो हरनो हायो जे नोङो एक्सेप्ट खालामदो ओमफ्राय बेसेबां बाजेट मा खालामनांगौ बेखौ माने सानैनि गेजेराव रायज्लायसिगोन आरोखि अजय बर'आ जुदि आं एक्सेप्ट खालामा आंनो एसेखिनि रां नांगौ अब्लासो आं एक्सेप्ट खालामगोन होननानै बुङोब्ला नोंथाङा बेखौ रां होयो ना मा होयो एक्सेप्ट खालामनो होयो ना होआ बे नोंथांनि सायाव जागोन आरोखि जुदि अजय बर'आ एक्सेप्ट खालामो अब्ला नोंथांनि भिडिअसआ रिल्सआ बै बिथांनावथ' गोबां फलोवार्स बुरजा दं नालाय बै बिथांनि गासैबो जेसेखिनि फलोवार्स दङ नोंथांनि भिडिअसखौ बै फलोवार्सफ्रा नुजोबगोन आरोखि अके गासिबो नुजोबगोन बाखि जेसेखिनि भिउस फैदों जेसेखिनि एड्सनि जेसेखिनि माने राङा आर्निं जानांगौ बे गासैबो नोंथांनावसो जाजोबगोन दै नोंथांनावसो फैजोबगोन बै अजय बर'नाव फैया अजय बर'आ देखायदोंल'सो गावनि अडियेन्सनि थाखाय बेनिखायनो एक्सेप्ट खालामोब्ला जोबोद मोजां नोंथाङा जुदि रां बियो अब्ला नोंथाङा रां होनानैबाबो नोंथाङा नोंथांनि भिडिअसखौ प्रमट खालामनो होजायो आरोखि गुबुन गिदिर फलोवार्स गोनांफोरनि माबायाव दे बेफोरबायदि नोंथाङा खामानिखौ मावनानै लायोब्ला मोजां जुदि नोंथांनि भिडिअखौ एक्सेप्ट खालामो अब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांनि भिडिअसआबो फेसबुकआ जोबोद ग्र' जागोन आरोखि बै गिदिर फलोवार्स गोनांफोरनि अडियेन्सफ्रा नोंथांनि भिडिअसखौ नुजोबगोन आरोखि बे भिडिअनि गासैबो एनालिटिक्सखौ बे अजय बर'आ नायनो हाजोबगोन आरोखि थिग बेफोरबायदिनो नोंथाङाबो नोंथांनि भिडिअसखौ गुबुननि फेसबुकआव प्रमट खालामनानै गावनि फेसबुकखौ ग्र' खालामनो हायो थिग बेबायदिनो बै कम्पानिया जुदि आंखौ बेफोरबायदिनो टेग खालामहरोब्ला जुदि आङो बेफोरबायदि गुबुननो आङो प्रमट खालामनो थाखाय खावलायहरोब्ला बै एक्सेप्ट खालामब्लानो आंनि भिडिअसआ बेनाव श' जागोन आरोखि दा नैबे आं हमनानै ला आङो बेयाव गुबुन कम्पानिनिफ्राय प्रडाक्टखौ प्रमट खालामनायनि रिल्स भिडिअ बानायबाय बानायनानै नैबेयाव दङ
ब्रेन्ड कानेक्ट ना बे ब्रेन्ड कानेक्टनि नामखौ आङो बुनानै नैबेखौ शेयार खालामनानै होनांगोन बिनिफ्राय बै कम्पानिया एक्सेप्ट खालामसिगोन आरोखि बै कम्पानिया एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो बिनि पेजाव नुजाहैगोन आंनि भिडिअसआ बिनिफ्राय पेजाव नुजानाय लोगो लोगो मा बियो एनालाइटिक्सखौ नायनानै आरो गोसो जायोबा बियो आरोबाव एड्सखौबो एड खालामनानै लानो हाबावगोन आरोखि नाथाय जेसेखिनि भिउस फैयो बेयो गासैबो आंनियावनो फैजोबसिगोन बेफोरबायदि माने आङो माने बै कम्पानिखौ टेग खालामहरबाय नालाय बै कम्पानियाव आंनि भिडिअसआ श' जाहैसिगोन आरोखि थिग बेबायदिनो खोथाखौ बुजिबायना लोगोफोर नोंथाङाबो गुबुनखौ बेबायदिनो टेग बा कलाबरेट खालामहरनो हायो बेबायदियैनो बे प्रसेसै अके दानाबा नैबे सेभ दंना बे सेभनि अपसनाव क्लिक खालामनानै नैबे शेयार नावनि अपसनाव क्लिक खालामब्लानो बे भिडिअआ अजय बर'निसिम सौहैसिगोन आरोखि नटिफिकेसना बिनिफ्राय एक्सेप्ट खालामब्लानो आंनि भिडिअआ बिथांनि फेसबुकआव प्ले जासिगोन बेबायदिनि थाखायसो बेयो पार्टनारशिप एड्सआ अके स' लोगोफोर नैबे टेग बिजनेस पार्टनार दंना बे टेग बिजनेस पार्टनाराव क्लिक खालामनानै नोंथाङा बेफोरबायदिनो भिडिअ आपल'ड खालामनायनि सिगां सोरखौबा टेग खालामहरनो हायो आरोखि टेग खालामनायनि उनाव बै एक्सेप्ट खालामोब्ला बे भिडिअआ बिनि फेसबुकआव श' जासिगोन आरो बिनि गासैबो अडियेन्सफ्रा नुसिगोन अके लोगोफोर स' लोगोफोर बाखि जेबो गैया बे पार्टनारशिप एड्सआव बिनि गासैबो डिटेल्स बुंनो गोनाङाथ' गोबां दङ खिन्थु मेन पइन्टखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय बियो जोंनि थाखाय अट'मेटिकलि जेरै जों कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलनिफ्राय रांखौ जोङो एड्सनि थ्रुयै मोनो भिउस वाइस हिसाबै थ' लोगोफोर बे पार्टनारशिप एड्सनिफ्राय जों बेफोरबायदि मोना जेब्लासिम जोंखौ गुबुना टेग खालामा गुबुन कम्पानिया जोंखौ भिडिअ बानायनो खावलायहरा अब्लासिम जोङो बिनिफ्राय रांखौ मोननो हाया दे लोगोफोर स' भिडिअआ बेखिनियावनो आइ हप नोंथाङा मोजाङै बुजिबाय जानांगौ अब्ला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार